हेलो लोगोफोर दिनै इम्पर्टेन्ट आपडेट दा आं नै लानानै फैदों आरोखि नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायथार बिराद इम्पर्टेन्ट आरोखि दा नै आदा नयननि सायाव जे सोरबा सुबुङा जे गाज्रियै जे नंखाय भिडिअखौहाय जे नैबे मोनसे भिडिअ आरोखि नंखाय भिडिअखौहाय जे लंथं मडार्न जुग सं मोसानाय बे जे दख'ना बोखोना मोसानाय बेजों भाइरेल जानानै जे रायजो राजाफोरखौ हमनानै बुजानाय न'खरनि सुबुंजों बुजानाय जे नंखाय आरोखि बे फेक दा नोंथांमोन आं नैबे इम्पर्टेन्ट आपडेट होनो नैबे खोथाखौ बुंनोसो आं बे भिडिअखौ लानानै फैदों आरोखि जे आं बे भिडिअखौहाय नैबे सासे नै नोंथांमोना नायदो स्क्रिनावहाय जे नैबे फेसबुक पेजआ बे फेसबुक पेजआ फेक एकाउन्ट होननानै आं चेक खालामाखैमोन आरोखि जे फेक एकाउन्टसो बेथ' बे फेसबुक पेजआहाय हगारग्रोदोंमोन जे लंथं मडार्न जुग गानखौ जे जानला मोनला मोसानानै जे गाज्रि भाबै मोसानायनि जे बेयो रायजोफोरजों बुजादों हमनानै इनाय जे दा नोंथांमोन बे आदा नयनखौसो गोसोआव दुखु होनाय जायो आरोखि जे नयन दा बिथाङा बिराद मोजां सिंगार दा बिथांखौहाय बिदि बदनाम खालामनाङा आरोखि दा नै आदा जनकार्जिआबो दा बे भिडिअ आपल'ड खालामनायखौ नुनानै जे आंनावबो सोंहरदोंमोन आरोखि जे आंबो बे भिडिअखौहाय नुनानै आसरित सानदों आरोखि आंबो नंगौ सानदों सैथो सानदों आरोखि सिगाङाव सैथो साननानै आङो इदिट खालामनानै हगारदोंमोन डाउनलड खालामनानै हगारदोंमोन बे सैथो सानदों आरोखि आंबो नुग्रोमोना बिनि एकाउन्टखौ चेक खालामासै आङो बे फेक एकाउन्ट नामा बिदि हगारजेननाया आरोखि दा नोंथांमोन दे आं दा जनकार्जि बिथाङा फन हरबाय जनकार्जि दायाहाय दे फन हरबाय जे जाथाया नंगौना नङा दा बिथाङाबो अलरेडि हगारखाबायमोन आरोखि बेखौहाय बिथाङाबो हगारबाय जे डाउनलड खालामनाय बिथाङाबो हगारबाय आरोखि जे बिथाङाबो नंगौ सानदों सैथो सानदों आरोखि दे आसरित सक जादों आरोखि आसरित जादों जे लंथं मडार्न जुग गानजों जे रायजो राजाफ्रा जे बेफोरबायदि ससियेल मिडियाआव बेफोरबायदि जालायनाय जाथाय जाबाय आरोखि बे गाना जे जोंनि बर' हारिनि रायजो राजाफोरखौ जे बेफोरबायदि थासारि जे लाबोलायथारबाय नङा होमबा समाजावहाय जे इनाय गाज्रि बेफोरबायदि जे जायो नङा होमबा दा हनै आदा नयन दायासो गाज्रि मोनजानाय जायो आरोखि नंखायै जे बेबायदि बे मानि दैयाव बुजादों बे भिडिअआ बिनि जेबो डिटेल्स गैया आरोखि जेबो डिटेल्स गैया बिनि मानि थाखाय बुजादों मादों बे भिडिअआ बे मानसियाहाय फेक एकाउन्ट खुलिनानै जानला मोनला हगारदों भाइरेल खालामलादों गोदाव सोराव जे मेगन गोसायै बेखौ हाबा मावनाय जादों आरोखि जे नयन दा बिथांखौहाय जे जेबो डिटेल्स गैया बे भिडिअआ मानि थाखाय बुजादों रायजोफोरजोंहाय जे माबा मोनसे दायनि थाखाय बुजादों आलदा जे बिथाङा बेबायदि लंथं मडार्न जुग गानखौ लागाय लिरदेरनानै टेक्स्ट लिरना होनानै बिदि होनाय बे आदा नयन दाखौसो गोसोआव गाज्रि मोनहोनाय जायो आरोखि जे बेफोरबायदि जालायथारबाय नङा होमबा दा बेयो फेकसो आरोखि बे नङा बेबो जेबो डिटेल्स गैया बे मानि भिडिअ जे मारैहाय बिदि जानाय मानि थाखाय बुजानाय बेखौ जेबो मिथिया आरोखि दा मेगन गोसा सुबुंफ्रा बेदि मावना होदों आरोखि दा नोंथांमोन बे फेसबुक पेजआ सोर बेखौ नांगौ आरोखि दा बे नंखाय भिडिअ शेयार खालामबाय आरोखि फेक भिडिअ शेयार खालामबाय बे बिथाङाहाय दा जोबनायाव नैबे खोथाखौ बुंनो सानदों आरोखि नोंथांमोन जाय बे भिडिअखौ हगारदोंमोन जे डाउनलड खालामनानै हगारदोंमोन जे बिथांमोना दानफिनजोबनांगौ आरोखि दानफिनजोबदो बे नंखायसो बे फेकसो आरोखि जे दानफिनजोबबानो जाबाय आरोखि बे भिडिअखौहाय जे नङाबा नयन दा बिथांखौ असनमान खालामनाय जागोन आरोखि दानफिनजोबबानो जाबाय जे मोनसे बेयो फेक भिडिअसो बे आंबो दानफिनबाय बयबो दानफिनजोबदो आरोखि दा आं गोबां भाइरेल बेखौनो नुगासिनो दं आरोखि जे बयबो डाउनलड खालामनानै हगारनायखौ नुगासिनो दं आरोखि आं दा गोबांनो बेयो मोनसे फेकसो दा बे फेक पेजआसो बेखौ बानायना हगारदों बेखौ सोर रावबो मिथिला खबर लाहरा मेसेन्जाराव फन हरदोंमोन फन थांखाया बे फेकखासो दा नोंथांमोना दानजोबदो आरोखि गासिबो सोर हगारदों दानफिनजोबबानो जाबाय नोंथांमोन जे अननानै आरोखि जे बर'जों बर' नङा होमबा नयन दामोन बिथांमोन बायदि बेस्ट सिंगार सोर दङ बिथाङा बिराद मोजां हारिनि थाखाय रोजाबो बिराद मोजां मेथाइ रोजाबो बिथाङा बर' हारिनि सासे बेस्ट सिंगार नङा होमबा नोंथांमोन दा बिदि असनमान खालामनाय जायो आरोखि नोंथांमोनहा बयबो दानफिनलायबानो जाबाय आरोखि भिडिअखौहाय अननानै गोजोन्थों।